आंनि जिउआ नोंखौ लोगो मोननानै गुसु दै लोंनानै थाजिम मोननाय बायदि मोनथारबाय। नों माबायदि मोनदों? निजिरा नों माथो बिराद रमान्टिक खोथा रायलायनो रोंगौलाय। नों रोङा नामा? नोंखौबोसो मिनिनाय थाबायनाय रायज्लायनाय गासिखौबो रमान्टिक नुजोबो। नंगौ नामा? रमान्टिकआ माखौ बुङो? आंथ' जेबोखौनो मिथिफेरामोन, नोंनो फोरोंजोब्बाय। आच्छा तुर्की, नों मानो मबाइल लाया? आं नोंजों अरायसम रायलायबाय थानो लुगैयो आरो नोंखौ अरायसम खाथियाव मोनबाय थानो लुगैयो। आंहा उन्दैनिफ्रायनो मबाइल थबाइलजों जेबो लोब्बा गैया। थ' नोंथ' उन्दै नंलाना। नोंनि साननाय बायदि माबोरै जाजोबनो हानो? नों लाथारनांगोन। नों लायाब्लाबो आं बायना हरगोन। आं लायाबालाय? नों लाया होमबाबो गखाया, नों लाथारनांगोन। थोद जाम्बि, आंनि आखाइ मावो नुब्ला आइजों आगैजों बायदिसिना सन्देह खालामबाय थागोन। मानो? आं बिसोरखौ बुजायहैगोन ना। जाम्बि जाम्बि, नोंलाय मा बुजायनो हागोनसै? बिदिब्ला नों मानो गियो? आं गियाथ'। गिया? नों गिया? गिमारा? गिमाराथ'? बिदिब्ला जाबाय दे।